बे समाव आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनाय थाबाय। जानो हागौ नोंथांमोना मिथिखादों मानि बिसय भिडिअआ लाबोदों, थाम्बनेलाव नुनानैनो मिथिखाबाय। प्रनिता सरगारि बिथांनि जि फेसबुक पेजनिफ्राय जि मोननाय राव, बे रावखौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरो आंनिफ्राय आं दुखु मोननायखौ फोरमायदों। बै समाव जेब्ला बिथाङा भट बिदोंमोन, अब्ला जोङो जोंनि बिमा बिफाफोरनि मबाइलफोरखौ लानानैब्लाबो, सोरबा रोङि मानसिनि मबाइलफोरखौ लानानै बिनानैब्लाबो जोङो बिथांनो भट होना होदोंमोन दै लोगोफोर। दा बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों पस्ट होनायखौ नुदों जे जै बर' हारिनि जै, बेनि मिनिङा मा जै बर' हारिनि जै, आरो गावनि पेरेन्टसखौ लानानैल' बिथाङा गावनि खुद मेहनत खालामनायखौ लानानैल' बिथाङा देरहासार जादों, बे बाथ्राफोरखौ बुंदों आरोना। खिन्थु बियो डान्स इन्डिया डान्सआव हारसिङै गावनि मेहनतजों, गावनि बिमा बिफानि सापर्टजोंल' देरहायाखै। बेयाव गोबां बर' समाजनि, बर' रायजोनि मानसिफोरनि बिहोमा दङ, गोबां रायजोफोरनि सापर्ट दङ। बर' रायजोफोरनि, बर' सुबुंफोरनि, बर' मानसिफोरनि गोबां बेबायदिनो सापर्ट दङ। नाथाय बे समाव बिथाङा बेबायदि खोथाखौ लानानै बुंनायाव आङो दुखु मोनदों। दिनै जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बिथांखौ सापर्ट होनायनि गेजेरजोंसो दिनै बिथाङाबो गोजौ थाखोआव दावखोनो हादों। नाथाय दिनै बिथाङा बेबायदि राव बुंनायजों लोगोसे माखासे बिनि हाबा जानाय आरो सेंग्रा गोसो थोनाय हाबा जानायाबो बे गुबुन जाथि जाहैबाय। आरो गोबां बेबायदिनो दङ दिनै बर' हारिनि सापर्टजों देरहाखांनायनि उनाव बर' सेंग्राखौ हाबा लाया, जाहोनाव जोंनि बर' समाजा डेभेलप जानांगौआव उनफिननानै थालांनो गोनां बायध'था जानो गोनां जाबाय थायो। दिनै सासे मानसिया जुदि एसेबां डेभेलप जानानै गुबुन हारियाव हाबा जाहैयोब्ला बै हारिखौसो डेभेलप खालामहैनाय जायो। बेनिखायनो जोंनि बर' समाजनि साफ्रोमबो दिनै दुखु मोननाय फोरमायदों। आरो बे दुखु मोननाया दिनै पिंकि बसुमतारी बिथांनिसिमबो थांबाय। बिथाङाबो भट बिनानै दिनै जोंनि बर' समाजाव बिथाङाबो बिदोंमोन। खिन्थु बेयाव गोबां खोथा, गोबां राव खोनासंनो गोनां जादों बिथाङाबो। मानोना थांनाय समफ्राव जेरैबायदि जोंनि गोसोफोरखौ आघात होनानै दोनलांबाय, जोंनि गोसोफोरखौ दुखु होनानै दोनलांबाय, दा बेबायदिनो फैबाय थानाय समावबो बा नोंसोरबो बेबायदि खालामगोन नामा? बेबायदि जोंनि गोसोआव गोबां डाउट दङ दायो। आरो बे डाउटखौ जोंनिफ्राय मालाबाबो खोमोरनो हानाय नंला। आरो जाथायफ्रा नङा नंगौआनो गोजा, गासैबो सैथो बाथ्रा। खारन जोङो गोजौआव दैखोलांखांनायनि उनाव बिसोरो जोंनि जाथि बर' हारिखौ सिनाय रोङि जालाङो आरो बेबायदि। ओंखायनो पिंकि बसुमतारी बिथांनिसिमबो गोबां गोहोम गोग्लैदों। रावजों गोबां राव बाहायदों। आरो जानो हागौ बिथाङाबो गुबुन हारिनि मानसि, गुबुन हारिनि सेंग्राखौसो गोसो थोखानानै दं खोमा आरोना। दा बेबायदिब्लाथ' जानाय नङा। जिखुनु जोंनि हारिखौ डेभेलप खालामनोबा जोंनि हारियावनो डेभेलप, बेबायदि मोनसे स्टेजाव गाखोखांनायनि उनाव जोङो जोंनि हारिनि मानसिफोरजोंनो हाबा लाज्लायनांगोन। अब्लासो जोंनि हारिया जौगानाय महराव फैगोन आरो। दा जिखियानो जाया मानो, आंबो एसेबां बाथ्रा बुंनो रोङा, थेवब्लाबो आङो आंनि गोसोनि दुखु मोननायखौ आं फोरमायदों। प्रनिता सरगारि बिथाङा बेबायदि बुंनाङामोन। मानो होनब्ला जोङो गोबां भट होबाय। आं सोरनिबा मबाइलखौ बिथ'लायनानै, भट होनो रोङिफोरखौ बिथ'लायनानै आङो बेबायदि भट होनानै होदों आरोना। दा बेखायनो बेफोरबायदि मेसेज लिरना होनायखौ नुनानै आङो नैबे भिडिअखौ इमिडियेटलि बनायनाय जाबाय। नोंथांमोननो सिगाङाव आङो नैबे स्क्रिनशट होनायखौ होनानै होबाय।
मा बुंदों नोंथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायदो फरायनानै नायदो ओरैबायदि बाथ्रा माने बानजाथावै राव आरोना गोबां दुखु मोनथावना राव आरो बेफोरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना मा कमेन्ट होयो बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थानो आंबो गोसो जानो हानायफोरबायदि थेंक इउ लाभ इउ अल जै बर' हारिनि